हेलौ लोगोफोर रायजो राजा नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअआवहाय फिन खेबसेबाव बेसेबांबा गोबावनि उनाव गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोनाय जाबाय। दा इम्पर्टेन्ट आपडेट्स लानानै फैलायबाय लोगोफोर। दा आङो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट्स लाबोदों, बे जाहैबाय जोंहा पलिटिक्सनि बागैहाय जोङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय सावरायगोन लोगोफोर। दा आङो वान साइड सोरनिबा बाथ्रा लानानै बे भिडिअखौ लाबोनाय जायाखै लोगोफोर। आं सोरनिबा जानानै आं बाथ्राखौ बुंनो सानाखै लोगोफोर, आरो आं वान साइड रावनिबो जानानै आङो बे भिडिअखौहाय गोसो जानानै लाबोनाय जायाखै लोगोफोर। जायखौ नुदों मेगनजों नुदों बेखौसो लाबोदों लोगोफोर। दा जोंहा नैबे मोनसे दा जोंनि बिटिसि काउन्सिलखौहाय जोंहा दा बिजेपि गभर्नमेन्टआनो दा सालायनानै सासन खालामनानै दङ। दा जोंहा नैबे फैबाय थानाय इलेक्सनावहाय बिटिसि काउन्सिल इलेक्सनावहाय दा जुदि हारसिङैनो मा होनो बे बिजेपि राजखान्थि दोलोआहाय बिजेपि हान्जायाहाय गाव हारसिङैनो सरखार दानायनि गोहो पावार होननाय बुस्थुआहाय बिसिनाव दंसै फैबाय। दा थारैनो गमामायैनो बिथांमोनहा नैबे बिटिसि काउन्सिलावहाय सरखारखौहाय हारसिङैनो दामारनो हागोन ना हाया, दा नोंथांमोना बेखौहाय एसे सानलायबानो जाबाय लोगोफोर। दा जोंनि गोबां बर' सुबुंफोराहाय गावनि बर'नि राजखान्थि दोलोखौ नागारनानै नेवसिनानै दा नैबे जाय गभर्नमेन्ट दं, जाय गभर्नमेन्टजों थायो बेजोंसो गभर्नमेन्टआ जेराव थायो बेयावसो थानांगौ होननाय बायदि दा लैहोर लैहोर बिजेपि दोलोआवहाय दा जयनिं जागासिनो दं, गोदान गोदान जयनिं लागासिनो दङ। दा बेखौ होबथानांगौआ नोंथांमोननि रायजो राजाफोरनि गासैनिबो दायथ' लोगोफोर। रायजो राजा नोंथांमोन, दा नोंथांमोना साननांगौ बिटिसि काउन्सिलावहाय जै बिजेपि सरखार जाबाय, बिजेपि सरखारनि सासन जायोब्ला माबायदि जागोन। दा नोंथांमोना एसे सानलायनानै कमेन्ट सेक्सनावहाय फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। मानोना जोंनि बिटिसिखौहाय जोंनि बर'नि लिडारफोरानो सालायबोदोंमोन मोनसे समाव। दा फैयै फैनानै नै दिनै मा थासारियाव सफैखो। दा नोंथांमोना रायजो राजाफोरा बेखौहाय एसे सानलायनानै नायदो, जाहाथे जोंनि बिटिसिखौहाय गुबुननि आथिं सिङाव नोंथांमोना थांहोआ। बिनि थाखाय नोंथांमोना जोंनि बर' लिडारफोरखौनो इउपिपिएलआनो जा हक, बिपिएफआनो जा हक, एबिपि राजखान्थि दोलोआनो जा, जायखिजाया राजखान्थि दोलोआनो जाया मानो नोंथांमोना बर'फोरनि लिडारफोरखौहाय सिनायनो रोंनांगोन। आरो जोंनि बिटिसि मोनखानाय काउन्सिलखौहाय नोंथांमोना खोमानानै लानो नाङा, नोंथांमोना हमथाना लाखिनांगोन। बिटिसिनि काउन्सिलखौहाय बर' लिडारफोरखौनो नोंथांमोना सासन खालामहोनांगोन। अब्लासो नोंथांमोननि गेजेराव, जोंनि बर'फोरनि गेजेराव एसेब्लाबो जौगाखांनाय फैगोन। जों बर'फोरा खौसे जानांगोन लोगोफोर। दा नोंथांमोना नैबे भिडिअनि क्लिप्सजोंहाय नायलांबानो जाबाय लोगोफोर। गोबां लैहोर लैहोर बिजेपि हान्जायावहाय, बिजेपि राजखान्थि दोलोआवहाय जोंनि बर' सुबुंफोराहाय जयनिं लागासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना क्लिपखौ नायना लाग्रोबानो जाबाय।
जोंनि मानसिया बारा जोबोद मोजां जानो दसे जिरायथ'दो Lanjut deh, nggak sudah dengaran ya? जोबोद गोबाव जोंहा दिनै Tanya sudah. जानांगौ Sampai ambil lah, मेम्बार्सफोरा फैगासिनो दङ आरो फैबावगोन मानो होनोबा बिथांमोना एसे उसुबिदा दङ बिसोर गासैबो माने बुंनो थाङोब्ला जोंनि हाबुबारि वुमेन विंसनि आं बिसोरखि जोंनि जायगानि गासैबो हाबुबारि बिसोरनि आन्डारनि वुमेन विंस बा बिसोरखौ आं होगोन होननानै आं आसा खालामो आरो बिथांमोना फैजोबखागोन Lisa doi, आदसा दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै आबुं फोरमायनो हागोन नामा दिनैनि हाबाफारिया बेनोसै फैगौ दै लोङैनि हागोन मा सायख'थिखौ लानानै बे हाबाफारिखौ लादों गामिनिफ्राय nggak मानसि फैनानै साबेसे गासै गासै 5 जननि बारा बिथांमोनहा सिगां बबेबा राजखान्थि दोलो लोब्बा दंमोन नामा सिगाङाव Gones, umar lista umar. दानि थासारियाव बिपिआ माबायदि गोख्रों जाखो थांलाय थांलाय समा हिसाबै दतमा हिसाबै जोंनि थासारिया Prove बै फागबादा जोंनाव दङ आरो नाय बिदि थांबाय थांलाय फैनो नागिरनाय गोबां मानसि दंबावो जों माने बेयाव गोबां मानसिखौनो बादा दंबावो बे फैसाफोरनि गेजेराव जों गासै ओनसोलनि जोंनि जिउनारि ट्रेनिंआव आदसा बेसेबांसो भट मोननानै देरहागोन बायदि सानदों भटआथ' जों साननायाथ' बुरजा खमब्लाबो जोङो बे 20नि गोजौआव मोनो खिन्थु जों सानदोंमोन 30,000सो बारनो आरो रायजो राजाफोरनो मा मेसेज हरनो सानो रायजो राजाफोरनो जोङो गोबां समस्या जोङो गोग्लैसोनानै थांनाय 10 बोसोरावबो जों नुनो मोनाखै ओमफ्राय बे 10 बोसोराव जोंनि एमपिफ्रा सरकारजों दा बेबायदि हालसालाव जाहाथे एप्लिकेसनाव जाहाथे जाया जेब्ला बेनि खामानिखौ जाहाथे जोंनि गोदो समाजाव मोनजायो जों जाहाथे एम बिबानखौ मोनो बेनि थाखायनो जों जाहाथे बिजेपि जानानै ओरैनो बे रायजो राजा इलेक्सनखौ फेजेननो नागिरदों जायखौ नुनानैहाय जोङो दिनै गोदानै बिजेपिनिफ्राय जेनोखि प्रतिनिधि हिसाबै माबा गसंगासिनो दङ आरो बिथांखौ जोङो समर्थन होनो सानो बिथांखौ समर्थन होनायनि गेजेरजोंहाय दा जोङो गामियाव ओनसोलाव जाहाथे जोङो मोनसे लाबोनो हायो जोङो मोजां मोनसे परिबेस लाबोनो हागोन बेखौ आसा खालामो बे सिन्था धारनानि गेजेरजों दिनै बिजेपिआव जइन जाफैदों जायनाखि प्रतिनिधिफ्रा मानगोनां मनरन्जन ब्रह्म बिथांखौ जोंनो जायखिजाया जयजुक्त खालामनानै जाहाथे जोंनि गेजेराव लिडारशिपनि बिबान होनानै जोङो जोंनि गेजेराव बे दतमा ओनसोलाव साफ्रोमबो एलेकायाव गोलैनाय मोनफ्रोमबो गामि बेफोरनि बागै जाहाथे मोनसे सयस लाबोनो हायो
जों आसा खालामो बिथांमोननिफ्राय भिडिअ दैथायनाय जाबाय बेखिनियानो जाबाय थेंक इउ लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना नुबाय भिडिअनि क्लिप्सआवहाय दा गोबां जोंनि बर' सुबुंफोराहाय बिजेपि राजखान्थि हान्जायावहाय लैहोर लैहोर जयनिं जागासिनो दं गोदानै गोदान दा नोंथांमोना रायजो राजाफ्रा सायख'नांगोन जोंनि बर'फोरनि गेजेरावनो मोजां लिडारखौहाय जोंनि बिटिसि काउन्सिलखौ नोंथांमोना गुबुननि आथिं सिङाव आसु जानायनिफ्राय नोंथांमोना रैखा खालामनांगोन जों बर' हारियाहाय खौसे जानानै जोंनि मोनखानाय बिटिसिखौ खोमानानै लानो नाङा जोङो गासैबो खौसे जानानै जोंनि सोरबा सासे बर'नि मोजां लिडारखौहाय सायख'नानै नोंथांमोनाहाय भटखौ होबानो जाबाय लोगोफोर मानो होनब्ला जोंनि बर'फोरनि जोंनि इयुननि फारसे नोंथांमोना साननांगौआ नोंथांमोननि दायथ'आव लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ आं बे आपडेट्सखौनो नोंथांमोननो दिनै मिथिहरनो साननानै लाबोनाय जाबाय आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जाफ्लांदोंब्ला नोंथांमोना गावनिनो आंगोनि इउटुबार होननानै नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय लोगोफोर दा आङो मोननैसो लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स आरोबाव साख्रिनि बागैहाय नोंथांमोननो फोरमायहरखानो सानदों जायफोराहाय जब्स मावनो इन्टारेस्टेड लोगोफोर नोंथांमोनाहाय टिए आर्मि गोदान साख्रि ओंखारदों टिए आर्मिनिफ्राय दा बिनि क्वालिफिकेसनाहाय डिग्री पास लोगोफोर एनि ग्रेजुएट एनि स्ट्रिम हागोन नोंथांमोनाहाय बिनि लास्ट डेटआहाय जाहैबाय 10 जुन आं नै स्क्रिनाव होनो होखादों लोगोफोर स' दायो लोगोफोर जोंहा गुबुन मोनसे आपडेटआ जाहैबाय एडिआरइ 2.0 बेनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड अरेल बाइबार टेस्ट नोंथांमोना हैनो मोनथारसिगोन लोगोफोर दा बिनि डेटआहाय जाबाय जोंहा 15 जुनावहाय नोंथांमोना एडिआरइ 2.0 थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि अरेल बाइबार टेस्ट नोंथांमोना हैनो मोनगोन लोगोफोर 15 जुनावहाय दा नोंथांमोना 15 जुनाव होनो मोनसिगोन फाइनालि जायफ्राहाय क्वालिफाइ जाबाय फार्स्ट टेस्टआवहाय दा नोंथांमोना नैबे अरेल बाइबार टेस्टआवहाय नोंथांमोना क्वालिफाइ जायोब्ला नोंथांमोना डाइरेक्ट साख्रि मोनसिगोन एडिआरइ 2.0 आवहाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि बिटिसिनि साख्रि लोगोफोर खालि बियो अरेल बाइबा इन्टारभिउ टेस्टल' जागोन लोगोफोर दा बे अरेल इन्टारभिउ बाइबा टेस्टआहाय नोंथांमोननियाहाय जानो थांगासिनो दं दै लोगोफोर दा बे नोंथांमोननियाहाय मा मासनिफ्राय जागोन होनब्ला नैबे जुन मासनिनो 13 थारिखनिफ्राय नोंथांमोननियाहाय स्टार्टिं जागायजेनगोन दै लोगोफोर 13 थारिखनिफ्राय स्टार्टिं जागायजेनगोन दा नोंथांमोनाहाय फर्मेल ड्रेस गाननानै थांनांगोन टि सार्ट नोंथांमोना गाननांगोन हौवाफ्रा बेनिफ्राय इउनिफर्म गानबानो जाबाय मोजां ड्रेसखौहाय बेनिफ्राय हिन्जावफोराहाय जोंना बर'फोरनियाहाय नोंथांमोना दख'नाखौ बेस्ट दख'नाया बेस्ट जायो ओमफ्राय जोमग्रा सादोर लाबानो जाबाय बेनो बेस्ट जोंनियाहाय फर्मेल ड्रेसआवहाय इउनिफर्म नर्मेल गाननांगोन आरोखि दा नैबे बारा गोबाव सम गैला साननै सानथामनिफ्रायनो जोंना बिटिसिनि साख्रिनि ग्रेड 4 ग्रेड 3 नि अरेल टेस्टआहाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना रेडि जानानै थाबानो जाबाय एसे प्रिपारेसन खालामलायबानो जाबाय दा अल दा बेस्ट थाबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो लोगोफोर बेनिफ्राय जोंहा आरोबाव गोदानैहाय एसएससि निफ्राय साख्रि ओंखारनानै दंबावो लोगोफोर बेवहाय जोंना पस्टआहाय दङ ओरैनो 2423 जन नार्सिंआव दं लोगोफोर बे एसएससि नि गोदान साख्रि निउ भेकेन्सि ओंखारना फैदों दा नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दै लोगोफोर बिनि एलिजिबोल क्वालिफिकेसन एडुकेसनाहाय नोंथांमोना मिनिमाम मेट्रिक पासनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोफोर मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना ग्रेजुवेटसिम एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआहाय अनलाइन लास्ट डेटआहाय 23 जुनावहाय जोबगोन दै लोगोफोर दा अल दा बेस्ट थाबाय लोगोफोर गासैनिसिमबो दा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव हामलायनाय जासिहरबावबाय लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार खालामनायदो आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव आंनि मोनसे रिक्वेस्ट लोगोफोर नोंथांमोना जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होलायदो आरो नोंथांमोना चेनेलखौ थाबैनो ग्र' खालामलांनो नाजाबानो जाबाय लोगोफोर 1K खालामना होबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय